लाबोखो? लाबोलाबायबाय मैगं थाइगं। मा खालामनाय जाखो बेलाय? माखौ मोनामफुबाय थाखो? र' आं माबा मोनामनाय मोनदों। खुगायासैलाय? आरे मा मोनामनांगौ जाखो? खुगाया सि होनदों आङो। साला सिगारेट सोबना फैदों नोङो? आयै नै गालाया सिगारेट सोबना फैदों। आं मा खोनाखो दिनै? होहाय बिहामजो हो। बबाहाय मा सोलोंलाबायना फैदों बेयो? मोजां आखलखौ सोलोङा, गाज्रि आखलखौसो सोलोंनानै फैदों बियो। बेफोरबायदि मानसिखौ आयौ मा इसिबां खिनि हिनजाव मोनखो आंलाय? आइनि सिगाङावनो आंखौ दुब दुब दाब दाब होथारबायलै। थें थें मा इसिग्राब रागा दं बेनाव?